बतझ'र जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंआ सानसेनि हाबाफारिजों टिपकाय गोजौसिन फरायसालि गेलेग्रा फोथाराव रंजालि बैसागु फोरबो खुंफुंदों। रंजालि बैसागु फोरबोआ फुंबिलिनिफ्रायनो बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायो। बेबायदिनो फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि मावफुंनाय जायो। फुंबिलिनि हाबाफारि जोबनाय लोगो लोगोनो बिफां फुलि गायनानै गिदिरखौ मान बावनाय आरो उन्दैखौ अननायजों गासै हारि माहारि बासियालासे जयै बोसोर गोदानखौ बरायो। जोंबो नुवाखैमोन जे गुबुन गुबुन राजनितिक दोलोआ बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबोनाय। दिनै नोंथांमोना मा थांखि लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों? गिबियावनो आङो मिडिया नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावग्रोबाय जे जोङो बतझ'र जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखं हिसाबै दिनै बेहाय जोङो टिपकाय हायार सेकेन्डारिनि गुवार गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै जे रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनाय जायो। दा बेहाय जोङो बेखौनो मिजिंथिदों जे गोदान बोसोराव जाहाथे जों बयबो गासै कमिउनिटि कास्टनि जोङो मिलायलायनानै जाहाथे अनलायलायनानै थानो हायो। बेनि थाखाय जोङो दिनै मेनलि बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो गोदान बोसोरा जाहाथे जोंनि बयनिबो जिउआव गोजोननाय लाबोनानै होफैयो। साफ्रोमबो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव जोङो अनलायनानै जाहाथे थांनानै थानो हायो। बे थांखिखौ लानानै जोङो दिनै इउपिपिएल हान्जा हिसाबै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोङो मोनसे खोथाखौ दिनैनि थारिखआव बुंनांगोन जे जोंनि जे प्रमद बर' सारनि जे दैदेननाय इउपिपिएल सरकार, बे सरकारा जोङो दा सान्थिखौ लुबैयो। जे सान्थिखौ जोङो बोरै रायजो राजानि गेजेराव सान्थि लाबोनानै जों बोरै अनलायनानै जोङो थानो हायो, बेखौ थांखि बोनानै दिनै जोङो बे रंजालि बैसागु फोरबो बेखौहाय बेहाय जोङो टिपकाय हायार सेकेन्डारि गुवार गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जायो। गिबियाव आं बेखौनो बुंगोन दा दिनैहाय बैसागु बोथोरनि समावहाय आङो गासैनोबो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजा बयनिसिमबो आंनि सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरग्रोदों। दा खारना जाहैबाय जोङो थोंजों राजनितिखौल' नायब्ला जानाय नङा। राजनितिजों लोगोसे जोङो समाजखान्थि, रांखान्थि गासैखौबो जों नायलांगोन। बेखौ लोब्बा लाखिनानैनो दिनैहाय जोंनि बतझ'र जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनिफ्राय नैबे दिनैहाय बैसागु बोथोरखौ लोब्बा लाखिनानै दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बे बैसागुखौ खुंनाय जादों। खारना बेनो जे जोङो जोंनि राजनितिजों लोगोसे जोङो जोंनि जे समाजखान्थि जे जोंनि बैसागु फालिनाय बेखौ जाहाथे जोङो समानै लांफानो हायो, बेखौ नोजोर बोनानैनो दिनैहाय गासै जोङो बे नैबे टिपकाय हायार सेकेन्डारिनि गेलेग्रा फोथारावहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। ओरैनो मा मा आयदाफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ दिनैहाय बेवहाय फुङावहाय फिरफिला उरायहोबाय आरो मुंख्लंफोरनो मान बावबाय। बिनि उनावहाय जोङो नैबे बिफां गायनाय हाबाफारि, बेनिफ्राय जोङो एसे जयैहाय सुखु दुखुनि गासैबो जोङो एसे मोसाग्लांबाय। बेनिफ्राय दा दसे उनावहाय मोसानाय बादायलायनाय दङ आरो बिनि उनावहाय जोंहा बेलासियाव हारिमु दिन्थिफुंनाय दङ। बेखिनिखौनो आरो जोंहा गेजेरावहाय एसे माखासे जोंनि ट्रेडिसनेल जे खेला दुला, बे खेला दुलाखौ एसे लानाय जादोंमोन। दा बेफोर हाबाफारिखौ लानानै दिनैहाय जोंनि बतझ'र जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनिफ्राय बे हाबाफारिखौ लानाय जादों। गुबुन गुबुन समस्थियावबो बे हाबाफारिखौ लानाय जादों नामा पार्टि हिसाबै? दा पार्टि हिसाबै जेराव जेरै सुबिदा मोन्दों बे रोखोमखौ खालामबाय थादों, जाहाथे जोङो जोंनि जे जोंनि ट्रेडिसनेल जे बैसागु, बे बैसागु
क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रोजेक्टिं, हाईली एक्सपिरियेंस फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।